पलिटिक्सआनो आंनि जिउ, पलिटिक्सआनो आंनि सम्पति, पलिटिक्सआनो आंनि बिखा आरो बिख्लो, पलिटिक्सआ गैला माने आं माने रुंसारि जाबाय। बे दिनै मोनसे गिदिर मोनसे सिन्था सरसा जागासिनो दं ससियेल मिडियायावहाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो थांगासिनो दङ बिटिआरनि पलिटिक्सनि बाथ्रा, बिटिसिनि पलिटिक्सनि बाथ्रा। बिटिसिनि पलिटिक्सनि बाथ्रानि गेजेरावहाय दिनै नोंथांमोननि गेजेराव थामजोरावबो आं होखादों सानै मानसिनिल' माने फट' प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सारनि बाथ्रा। अके, दिनै गोबां सिन्था सरसा सोलिदों जोंनि गेजेराव। थारैनो प्रमद बर'आ गाज्रिमा ना हाग्रामा महिलारि गाज्रिमा? थारैनो प्रमद बर'आ दिनैनि पलिटिक्सखौनो गावनि जिउ सानदों, गावनि सम्पति सानदों, गावनि लाइफ सानदों ना हाग्रामा महिलारिया पलिटिक्सआव गावनि जिउ सानदों, गावनि सम्पति सानदों आरो पलिटिक्सजों थैनो नागिरदों? बे सिन्था सरसाया दिनै जागासिनो दं। आरो इभेन दा नोङो 2025 दा रानिं नालाय, बेवहाय दा बिटिसि इलेक्सन फैगासिनो दं, सेप्तेम्बर दानाव जागोन। बे इलेक्सनखौनो नोजोर बोनानै दिनै गोबां मानसिफोरनि गेजेराव सरसा सोलिदों। जायफोर दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनै गोबां मानसिफोरा दिनै गामि ओनसोलाव रायलायदों आरो सोरबाया जायफोरनाखि पुराना भिडिअसफोरखौबो दिनै ससियेल मिडियायाव दामै माबा मोनसे क्रेडिट लानो नागिरदों। दा नोंथांमोना साननानै नायनांसिगोन, जोंहा बयहाबो बिखा दं, बिख्लो दं, गोसो दं, गोरबो दं, मेलेम दं, मेगन दं, आरो खोमा दं, खुगा दं। दा जों इसिबां जों मानसि हिसाबै जों इसिबांबो अंग थाखाजोबनानै जों मानो इसिबां जाम्बा जानो? जों मानो इसिबां जाम्बा जानो? सोर बेसेबां मावदों, सोर माबायदि मावदों? आरो नोंथांमोननो आं दिनै स्पष्ट बाथ्राखौ बुंनानै होनो नागिरदों, सासे दैदेनगिरिनि गुन थानांगौब्ला बे दैदेनगिरिखौ बेनि एक्टिभिटिस, बेनि आखल आखुथाय, बेनि मावथाय, बेनि राव, बेनि स्पिच, बेनिफ्राय मानसिखौ मिथिनो हायो कि थारैनो बे माबायदि लिडार, माबायदि दैदेनगिरिफोर। जाय दैदेनगिरिया माने इन'भेटिभ होनो ना मा होनो बिदिखौ, गोदान माने माखासे आदब खायदानि गेजेरजोंहाय ओनसोलाव हालामाव खौसेथिखौ लाबोनो थाखाय जायफोरनाखि खामानि मावो, डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावो, बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरखौ जोङो हमनो हायो। आरो बिथांमोन बायदि दैदेनगिरि थायोब्ला ओनसोलावबो जौगागोन। जाय दैदेनगिरिफ्रा अकल लामा दालांनिल' बाथ्रा सानो, अकल लामा मावनांगौ, दालां मावनांगौ, माबा मावनांगौनिल' बाथ्रा सानो, बेराफारसे बिटिआरआव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव बिथांमोननि जौगानाय, बिथांमोननि डेभेलप जानाय, दिनै बिटिआरआव बिभिन्न जाथि जनगोष्ठी दं हिसाबै बिथांमोननि फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना मा अभाब आरो अभिजोब जानानै दङ, बिथांमोननि अभाब अभिजोबखौ माबोरैबा सुफुंनो हागोन, बै बिथिंखौ नोजोर बोनानै जायफोर गोरबो सिंनिफ्राय बाथ्राफोरखौ बुंनो हायो आरो बिथांमोना दिनै मावो स्टेप बाय स्टेप लानानै। स' बेफोरबायदि दैदेनगिरियानो एबा बेफोरबायदि लिडारानो उननि समाव थाबाय थायोब्ला एरियायावहाय डेभेलप जागोन आरो जौगानाय जागोन आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेरावहाय जौगानाया फैगोन निसय। दा बाथ्राया जाहैबाय मा, पलिटिक्सआनो आंनि जिउ, पलिटिक्स गैया माने आंबो गैया, माने रुंसारि जाबाय, आं थैबाय, बे आरो। दा सोर दैदेनगिरिया होनदों? सोर बेया होनदों? हाग्रामा महिलारिया गावखौनो पलिटिक्सजोंनो गावनि लाइफखौ दानो नागिरदों आरो पलिटिक्सखौनो गावनि जिउ साननानै लादों आरो पलिटिक्सनि गेजेरजों बिथाङा धोन सम्पति, रां थाखा फैसा आरजिनानै दिनै दांनानै मोननायखाय बिथाङा दिनै हाय हालांखाल, बिथाङा गावनि मासिनि सिटनि मासिखौ लानानै सिखावनो नाजागासिनो दं। बे ओरैबायदि फारसे जायनिफ्राय बे साउन्डआ फैगासिनो दं। बेराफारसेथिं दिनै प्रमद बर' सारखौबो दिनै माखासे बिरोधी पार्टिनि मानसिफ्राबो बा जायफोरनाखि सरकाराव गैया बे दल संगठनफ्रा पाब्लिकफोरनो माखासे मेसेजफोर फोसावगासिनो दङ, जाय मेसेजआ एक्सेप्टेबल नङा, जाय मेसेजबा खायसे एक्सेप्टेबल। दा बेफोरबायदिनि गेजेरजों जोङो जुदि राजखान्थि गेलेनानै जोंनि समाजाव सान्थिया फैगोन ना असान्थिया सृष्टि जागोन? जों बेनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्राबो नायनांगोन। जोङो माने राजनितिकनि सामाने जों राजखान्थिनि माखासे लबनि थाखाय बा बबेबा मोनसे पेकेजनि थाखाय जोङो लब जानानै बुहा माखासे मेसेजखौ जोंनि समाजाव सोनानै होनाया मोजां नङा होननानै आं सानो। दिनै जोंनि गेजेराव बिटिआर हालामाव माबायदि सासन सोलिदों, माबायदि सासन सोलियाखै, सोरनि सासना मा रोखोम,
सोरनि सासन खालामनायाव दिनै सारा बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा सुखि मोनदों गोजोन मोनदों खुसि खुसियै दिनै सानथ्रोब हरथ्रोब खामानि मावनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हादों मोनफ्रोमबो बिथिंफ्राव मावनाय दांनाय फरायनाय गेलेनाय गासैबो इट्स एन्ड एभ्रि साइडआव जे डेभेलप जाबोनो हादों बेफोरखौ दिनै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै मिथिखाजोबगौ आरो जायफोरनाखि दैदेनगिरिफ्रा नंखाय फंसेल' बाथ्राखौनो हाजार बार रायजो राजाफोरनि गेजेराव बुंनानै होबाय थागोन दामनानै होबाय थागोन माबा मोनसे खालामना होबाय थागोन रायजोफ्रा फोथायगोन बे दैदेनगिरिया मावग्रा नङा आरो बे जाबाय बिग लायार होननानैसो बेखौ फोथायगोन 𝗕𝗧𝗖 𝗗𝗢𝗓 लिडारा बेनो होननानैसो दिनै रायजो राजाफ्रा सानगोन गतिके दैदेनगिरि सारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै खावलायगोन नंगौ जोंनि बिटिआराव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनि थाखाय जों खामानि मावनांगोन जेब्ला जों सुखि जागोन सान्थि जागोन गासैबो जाथि जनगोष्ठीया सुखि थानो हागोन अब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगागोन गासैबो आयदायावनो हारिखौ दानो थांनाय हारिनि गासैबो आयदाफ्रानो माने स्टेप बाय स्टेप बे जौगानो खाबु मोनगोन मानो सान्थि जाबाय नालाय गासिबखौबो जोङो गोसोबायदि जोङो मावनो हानाय सुबिदा सुजुगा फैबाय नालाय होमबा मानो सान्थि फैया जानो मानो फैया दा बेयो गतिके राजनितिखौ गावनि सम्पति राजनितिखौ गावनि धोन सम्पति राजनितिखौनो गावनि जि गावनि बिखा गावनि बिख्लो गावनि सम्पद बेबायदि साननानै लाग्रा लिडार आं दिनैसिमबो बिटिसिआव नुथ'वाखै नोंथांमोनासो नुदों मादों आं मिथिया खिन्थु बिटिसिआव आं बुंगोन नोंथांमोनाबो बुंनांगोन कि जेबायदि खामानि जागासिनो दं दा एकदमबारे पजिटिभलि बिथांमोना दा जायफोर रुलिं गभर्नमेन्टआ दङ पजिटिभलि खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावगासिनो दङ बाय खुनु मोनसे मिसा जायाखै बिथांमोना जेरै बुंदों जेरै बाथ्रा बुंदों मानोना जेरै बुंदों जेरै बाथ्रा बुंदों मानोना गासिबो बाथ्राफोरखौ माने खेबसेनो मावजोबनो हाया नालाय दिनै नोंथांमोनानो मिथिखागौ बयबो दिनै माइखौ गायनाय लोगो लोगो दिनै माइया फिथाइ थाया सम नांगोन थालिराबो दिनै नोङो दाननाय लोगो लोगो थालिरा मोननो थाखाय बिदिनो सम नांगोन गासिबो बुस्थुआनो सम नांगौ नालाय गतिके समखौ जों नेनानै थानांगौ जानानै फैयो गतिके नोंथांमोना बयबो बुजिनो हाबाय आं बेनि गेजेराव मा बुंनो नागिरदों नोंथांमोना निसय बुजिनो हाबाय